Hello लोगोफोर आं दिनै माबायदि बिसिनायाव उन्दुदों दिनै नोंथांमोना नायलांबाय थालाय भिडिअखौ माबायदि बिसिनायाव उन्दुदों आं दिनै आंना बिसिनाया नै आं नोंथांमोननो देखायनि नायबाय था बेयो कम्बल माबायदि नायलांबाय था लोगोफोर बिसिना सादर गिसिब नायदो एबाराव मा नुजागोन नायदो गान्दु नायदो लोगोफोर आं दिनै माबायदि बिसिना बानायना उन्दुदों बोखारजोब्बाय आंना बिसिनाया नाय माबायदि गुरसे नायदो लोगोफोर माबायदि बोखारबाय जाब्बाय गैला आरो गुरसेबाव गुरनै जाब्बाय गुरनै आरो दंबावो नै गुरथाम आरो दंबावो गुरसे नै गुरब्रै बे गुरब्रैजों उन्दुदों आं बिसिनायाव नै दिनै गुरसे गुरनै गुरथाम गुरब्रै आंनि उन्दुग्रा बिसिना बानायनानै उन्दुनाय बियो आं दिनै माबायदि उन्दुदों आइया 1 2 3 and 4 गुरब्रै स्पन्ज बनानै उन्दुदों आं लोगोफोर दिनै नायदो लोगोफोर माबायदि उन्दुदों सिखारबाय बेखौ दोननोसै जाबनानै दोननोसै गान्दुआनो ना मिनि फैदा मिनि फैदा आंना लोगोफोर मावजिया फैदा मिनि फैदा फै बाव मिनि बाव फै मिनि फैदा फै बाव फै मावजि फिसा नायदो लोगोफोर आं माबायदि बिसिनायाव उन्दुयो कम्बलखौ गान्दु खालामनाय लादां नै सिखौसै बेखौबो बस्थाबो बनानै दङ नै बस्था गांनै
नै जाबाय आहा बस्थाखौ बाहेरायाव ज्राव बाव बस्था गांसे दंबावो बस्था गांसे ज्राव बाहेरायाव नैबो पार्टि दं पार्टि जिनाय दं आंना पार्टि बोखारजोब्बाय बेखौबो ज्राव गैला नै दानिया मोखां सुनो थांसै बे लोगोफोर माबायदि जायगायाव उन्दुयो आङो लोगोफोर आंनि बिसिना सिखारखांनानै मोखां सुखांनानै अमा फिसा देखायनो थांगासिनो आं नोंसोरनो न' गुदियाव अमा फिसा जादों अमा फिसा देखायनो थांगासिनो आं लोगोफोर नोंसोर बुंनानै नायलांबाय था भिडिअखौ 13था दं अमा फिसाया गासै बे मासे फिसा लोगोफोरनि आं अमा फिसा नायनो फैदों अमा फिसा ओइ अमा फिसा जादों लोगोफोर नायदो बिमाबे र' देरहांबाय बिमाया गिदिरथार